আমার জাংশুকু ক্লাবত যিটো দুর্গা পূজা দশমীটো হল এইটো বহুত আনন্দিত আর বহুত ভালকে হয়ে গেল বহুত মানুষ হাজার হাজার মানুষবিলাক আহি আমার সহযোগিতা করেছে আমার পুলিশ প্রশাসন ওসি সাহেব বিডিপির মানুষবিলাক আমাক ইমান মানে সহায় করেছে আর ইয়াত অসুবিধা কবলে একো নাই ইমান শান্তিভাবে আমি কৰিব পাৰিছো মানে আজি দশমীটো যেনেকুৱা আগৰ পৰা আমি কৰি আহিছিলোঁ তাতকে বহুত বেছি ভাল আমি কৰিব পাৰিম অহা বছৰত আৰু তেনেকৈ উদযাপন কৰিব পাৰোঁ বুলি আপুনি ভাবে নেকি? হয় আমি ৰেগুলাৰলি মানে ৰানিং কৰিব থাকিব মানে কৈ আছোঁ প্ৰত্যেক বছৰতে আমি কৰি থাকিম এইটো আজি অহা বছৰ বা নেক্সট বছৰ এনেকুৱা বুলি কথা নহয় যিমান আমি বাচি আছোঁ ইমানলৈকে আমি দুৰ্গা পূজাটো কৰি থাকিম বুলি আমি বাবু দুর্গা মাতাক যদি আমি সেৱা কৰে তেতিয়াহ'লে আমি মনোভাৱটো প্ৰাপ্ত বা আমি যিটো বিচাৰে এইটোকে পাবলৈ সক্ষম হয় বুলি কয় আপুনি অনুভৱ কৰে নেকি? ময়ো অনুভৱ কৰোঁ এইটো কাৰণে আমি পূজা কৰোঁ नोंथांनि चेनेलखौ सिगाङावनो मोजां मोननाय बिमा दुर्गानि मुङाव आङो नोंथांनिसिम साबायखर लोगोसे जोंहा बोसोरफ्रोमबो फैबाय थायो लोगोसे जोंहा जोंनि दिनैनि बे फोरबोआ जोबथा होननानै जों साननांगौ आरो लोगोसे जोङो दिनैसिम फालिबोयै जोंहा 14 बोसोराव आगान सुरबाय दा 16 बोसोराव आगान सुरबाय दा बेनिखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं फोरमायनो सानो नैबे जोंनि बिमा दुर्गानि फोरबोजों लोगोसे साफ्रोमबो बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव आंनि मादैमोननिसिम आंनि अननाय मोजां मोननायखौ आङो साफ्रोमनिसिमबो आंनि मोजां मोननाय अननायखौ बावो दा जोंहा दतमा जाखांबो क्लाबा 16 बोसोर आगान सुरबाय बेहाय जों बर' नङा बर'नि अनगायैबो बेंगलि लोगोसे गोबां गुबुन हारि धोरोमनि मानसिफ्रा फैनानै जोंनि फुजा मन्दपाव बाहागो लाफैयो दा आङो बेखौनो मोनसे खामानि सानदों जाहाथे जों बयबो फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि जायनाखि राजनितिक दोलो भारत दोलो बिथांमोना जाहाथे जयैनो फैनानै जोङो मोनसे गोख्रों बर' हारि दानो थाखाय जोङो नाजानो हायो बेखौ आङो बिमा दुर्गानि जोंनि दिनैनि जायनाखि दशमी फोरबो बेखौ आङो बेजों सरजाबफानानै आङो बे बाथ्राखौ होननाय जाबाय जाहाथे जोङो बे आङो बुंनो सानाखैमोन बर' हारिनि जोंनि जा हारिया जोङो बर'फोरा गोलैबाय बे बर'फोरखौ जोङो बर' हारि खौसे जानानै जोङो मोनसे वान स्टेन्ड जानांसिगोन आरोखि होमब्लासो जोङो जोंनि बर' हारिखौ लाखिनो हागोन आङो बेखौ जोङो दिनैनि बे आङो जाखांबो क्लाबनि सासे मेम्बार जानानै आङो बेखौ आङो दिनैनि बे फुजाजों लोगोसे सरजाबफानानै होनाय जाबाय गारि दामोन आफा रायजो राजामोनहा दिनैनि प्रजेक्टआ आलादा लाइन थांगासिनो दं बेनिखायनो आङो साफ्रोमबो बर' हारिखौ आङो दिनै बिमा दुर्गानि जेनाखि दशमी फोरबो बेवहाय आङो बुंनानै होबाय जाहाथे बोसोन होबाय बेखौनो साफ्रोमबो जोंनि इंकारेक्सन दैदेनगिरि रायजो राजा बर' हारि साफ्रोमबो खौसेयै जों वान गट जानानै आङो दिनै बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय बिमा दुर्गानि सायाव दा बेखौ जोङो बिमा दुर्गाखौ बोसोरफ्रोमबो जायनाखि जोंहा माबा दङ लङा दुवार होनो बे दैयाव जों बासायगोन दा बेखौनो आरोखि